Jangan deh. जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो दङ क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मार्टार्सफोरनि वार सिमेन्ट्रि नैबेहाय थांनांगोन देबरगाव बिनि फट' मोननैसो लाहैनि मानोना बे बड'लेण्ड मार्टार्स सिमेन्ट्रिखौ जुगेन बसुमतारियानो मावदोंमोन बेनिखायनो एसे रेकर्ड हिसाबै जारिमिनारि रेकर्ड हिसाबै दोननो हारि खालामनो थाखाय थांगासिनो दङ दावबायनाय जोंबो गाव गावनो मिडिया पार्सन जानोसैब्रा होमबा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मार्टार्सनि सिमेन्ट्रि बेखौ जोङो दिनैहाय कमप्लिटलि आबारि मोनसे जों लानो सानदों बेखिनियाव जोङो साहानिफ्राय जोङो खोलाहा थांनाय बे लामाजों थांगासिनो दङ जोंजों लोगोसे दङ बेनिनो आर्टिस्ट जोगेन बसुमतारि लोगोसे दङ दाइनि बारग' प्रिन्सिपाल वीरेन्द्र कुमार बसुमतारि बिथाङाबो सासे आर्टिस्ट बे एखे लाइननिनो नैबेजों जागायबाय कमप्लिट आउटसाइडनिफ्राय जोङो अभारभिउ लानो बड'लेण्ड मार्टियार सिमेन्ट्रि देबरगाव क'क्राझार थांगासिनो दङ देबरगावसिम जों मेन गेटजों हाबगोन समायना मिथिंगायारि सिनारिनि गेजेराव वार सिमेन्ट्रि दोननाय दङ बड'लेण्ड मार्टार्स बरिया जों खोला दिगजों थांगासिनो दङ क'क्राझारथिं मेइन गेटसिम जोङो हाबनो थाखाय नाजानाय जादों मेइन गेट खोला साइडनि मोनसे बाहेरानि वाल आरो मेइन गेट जाय गेटजों सिङाव हाबलांनो हायो बे मेइन गेट बिनि मोनसे समायना सावगारि नैबे पार्कआव जोङो फैनो हादों क'क्राझार देबरगावआव थानाय नैबे बड'लेण्ड मार्टार्स सिमेन्ट्रि बेहाय दिनैहाय जोङो नायगिदिं फैदों मोनसे जुनिया हाबाफारि बाहायनो जोंजों फैफानो हादों दाइनि बारग' प्रिन्सिपाल वीरेन्द्र कुमार बसुमतारि आरो नैबे सिमेन्ट्रिखौ लुफुंनाय सासे आर्टिस्ट मानगोनां महरगिरि जोगेन बसुमतारि बिथां जोगेन बसुमतारिखौ गावनि गारिनिफ्राय ओंखारनानै दावगाबोनाय नुनो मोन्दों मानगोनां जोगेन बसुमतारि एसेयावनो नोंथांनिफ्राय एसेयावनो फंनैसो गुदि बाथ्रा बे वार सिमेन्ट्रि मार्टार्स सिमेन्ट्रिनि बागै एसे बुंनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय नोंथांनिफ्राय एसे जों मिथिनो लुबैयो जिहेथु जों खोनानो मोन्दों नोंथाङानो नैबे सिमेन्ट्रिखौ बानायदों माबायदि प्रजेक्ट लानानै बोरै जागायजेननाय नोंथांमोना बे सिमेन्ट्रिखौ बानायनो थाखाय जोगेन बसुमतारि खुलुमबाय आंनि मुङा जोगेन बसुमतारि आं जोगेन बसुमतारि आं सान्तिनिकेतनाव पास खालामना फैनाय MFA आं बिश्वभारतीयाव पास जाना फैनाय 1999 MFA पास खालामना फैदोंमोन बेनि उनाव 2003 आव
माने बिदिसि रेकर्ड जालांबाय जाखांनायनि उनाव आंखौ हितेश बसुमतारी हाग्रामा साराबो आंखौ गुवाहाटीयाव लोगो मोननानै IIT आव लोगो मोनदोंमोन बियो लोगो मोननानै आंखौ लाबोनाय जादों बिथाङा आं IIT आवबो साख्रि मावोमोन आरो केन्द्र बिद्यालयावबो मावोमोन साख्रि बिनि उनाव नोंथांखौ हांख्रायनानै बे वार सिमेन्टखौ बानायनो थाखाय लाना फैदों आंखौ वार सिमेन्टआव बानायनो थाखाय लाना फैदों बरिया बिथांनि बुंनाय बायदिब्ला नैबे बड'लेण्डनि मार्टार्स सिमेन्ट्रियानो बिथांनि बयनिख्रुइ देरसिन प्रजेक्ट आरो बुंबावदों बिथाङा नैबे खामानिखौ जागायजेनदोंमोन 2006 आरो 2007 मायथाइनिफ्राय बिदिनो खामानिखौ मावनानै फोजोबनायहालागै 2010 मायथाइसिम बिथाङा बे खामानिखौ मावनानै फोजोबनो हायो बेनि उनावहाय बे खामानिखौ बिथाङा मावै मावनानै जोबथियाव कमप्लिट जाखांनायनि उनावहाय बे वार सिमेन्ट्रिखौ 2013 मायथाइयाव बेखौ इन'ग्रेसन खालामनाय जायो दा बेखिनि बाथ्राखौ रायजो राजा नोंथांमोना मिथिखागौ वार सिमेन्ट्रिनि सिंनि जायफोर स्काल्पचारफोर दङ जेरै मुंख्लं सुजित नार्जारी बेनेश्वर ब्रह्म अन्थाइगोरा बसुमतारी हरखाब नार्जारी उपेन्द्रनाथ ब्रह्म बालिराम बर' गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी बिथांमोननि जि स्काल्पचार जे मुर्ति बे मुर्तिखौसो बिथां जगेन बसुमतारीया बानायदों नाथाय बाहेरानि अल राउन्ड जि माने डेक'रेसन बेखौ गुबुना बानायदों जेरै बिनि सोरगिदिं बाउन्डारि वाल बायदि बायदि पार्कनि साजायनाय बेसादफोर पेभिलियन बा गुबुन गुबुन डेक'रेसनफोर जेरै दंफां गायनाय आरो गुबुन गुबुन फ्लेटजों बानायनाय मार्टार्सफोरनि जि पिलारफोर लोगोसे मेइन गेट बेफोरखौ कमप्लिटलि गुबुननि जोहै बानायनाय जादों दा बेवहाय टटेल मिथिनाय बायदिबा 8 कोटिनि मोनसे प्रजेक्टमोन आरो बिनि सिंनि गासै बाथ्राखौ जों मिथिया थेवबो बिथां जगेन बसुमतारीया बुंनाय बायदिब्ला स्काल्पचारफोरखौ बिथाङा बानायदों फैदो जोंबो बिथांनि बानायनाय स्काल्पचारफोरखौ नायगिदिंहैनोसै मुंख्लं गायदे बसुमतारी फरायगिरि गोमाहैबाय दिनै खबाम देंखो जोहोलाव दाहा गोनां गाबनाय बर' बिमानि नागिरनानै मोनसे महर नोंनि गाबनाय बियो हा फिसा हौवा दावनि सुबुंथिनि थान्दै बेनेश्वर ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि थान्दै नों जुगामि सम मुगानि थान्दै उदांस्रिनि मुसुखा सुबुंथिनि थान्दै नों जुगामि सम मुगानि थान्दै रोजाबदोंमोन सानसे नों
बे समाव जों लोगो मोन्दोंमोन नैबे बड'लेण्ड मार्टार्स सिमेन्ट्रिया नागिदिंबाय थानाय समाव बिश्वनाथ सारिआलिनि गोजोन बसुमतारी बिथांखौ बिथाङा आंनिनो सासे फेसबुकनि फ्रेन्ड लोगोसे रंगिना इउटुब चेनेलनि साबस्क्राइबार बे लेखा बिथाङा आंखौ नैबेहाय लोगो मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायदों बेनिखायनो बिथांनिसिमबो आंनि सिबिनाय आरो साबायखरखौ बावनाय जाबाय लोगोसे नैबे बड'लेण्ड मार्टार्स सिमेन्ट्रि बिनिनो महर सोरजिगिरि आर्टिस्ट मुर्सि जगेन बसुमतारी लोगो मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायदों बेनिखायनो फिन जगेन बसुमतारीया बिथांनिसिम गोजोननायखौ फोरमायफिनदों लोगोसे साबायखर बावदों बिश्वनाथ सारिआलिनि गोजोन बसुमतारी